जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोननैसो बाथ्रा आं बे लामायाव थाबायनानै भिडिअ बानायदों आं एसे डिसकासन खालामनानै फैदों इन्टारेस्ट मानसिफ्रा नायदो आरो इन्टारेस्ट नङाबा नायाबानो जागोन उसुबिदा गैया आं दिनै मोनथाम इसुनि सायाव बाथ्रा रायलायनो नागिरदों मोनसे जाहैबाय मा ट्राइबेल संघनिफ्राय आदित्य काklariनि बाथ्रा आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बाथ्रा लोगोसे जोंनि बिटिसिनि बाथ्रा दा आङो फार्स्टआवनो आं डिसकासन खालामनोसै आदित्य काklari नोंथांमोना मिथिगौ आदित्य काklariया सोर बिथाङा जाहैबाय मा अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि गोलाव सम बिथाङा अल आसाम ट्राइबेल संघआव जेनेरेल सेक्रेटारि बिबान लानानै खामानि मावबोगासिनो दङ माने बिथांखौ माने ओंखारनो नागिरबाबो बिथांखौ ओंखारहोआ मानोना बिथाङा गोबां माखासे आयेननि सायावहाय आरो जोंनि बे अल आसाम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव गोबां माखासे नलेजफोर दं आरो बेखौहाय बुंनो थाङोबा फ्राय मा होनना बुंदों आप टु ग्रासरुट लेभेलनिफ्राय मिरु लेभेलसिम गासिबो दैदेनगिरिफ्रानो मोजाङै मिथिगौ दिनै आदित्य काklariया बुंबाय थादों जे जोंनि आसामाव सोरबायदि जनगोष्ठीफ्रा ट्राइबेल जानो हायो आरो सोरबायदि जनगोष्ठीफ्रा ट्राइबेल जानो हाया बिनि बाथ्राखौ बि दिनै स्पष्ट बुंगासिनो दङ आरो बेखौनो लानानै माखासे जनगोष्ठीफ्रा माखासे हारि माहारिफ्रा जे गावसोरनि एगेन्स्टआव बुंनायनि थाखाय माने गोबां बेनि सायाव भिडिअ बानायगासिनो दङ बिथांमोना बुंदों आदित्य काklariया स्पेसियेलि माखासे हारिफोरनि नाम मख'दों जेरै मटकफोर मरानफोर ओमफ्राय आदिबासिफोर दा बैसोरो मा जनगोष्ठीफ्रा इस्टि जानो हायो आरो बाहाय खुनु जेबो प्रब्लेम गैया होननाय बाथ्रा आरो बेवहाय माने बिथांमोननि माखासे माबाफ्रा मिलायो थारमाने दा बाद बाखि दस्राफ्रा मिलायथाव नङा दा बिनिखायनो बे बाथ्राखौ बे जुक्ति होनायनि खाथिरावनो दिनै आदित्य काklariखौ गोबां माखासे हारि माहारिफ्रा दिनै बिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंगासिनो दङ आरो बेखौ जुगुमगासिनो दङ दा जोङो साननांगोन रायजो जानानै थांगोन आदित्य काklari बुंनाय बाथ्राफ्रा जेनुइन नंगौना नङा थार नंगौना नङा बे बाथ्राखौ जोङो बुजिनानै लानांगोन जोङो मिथिनांगोन आङो दिनै नोंथांमोनजों बेखौनो आं डिसकासन खालामगोन आरो रायलायगोन दिनै आदित्य काklariया मोनसे समाव आंबो ट्राइबेल संघनि आंबो सासे माने दैदेनगिरिमोन बे ट्राइबेल संघआवहाय आंबो माने इभेन बुंनो थाङोबा गसाइगाव जिल्ला इउथ ट्राइबेल संघनि आंबो सासे गाहाय नेहाथारिमोन मोनसे समाव दा बे समाव आं जेब्लानाखि ट्राइबेलफोरनि गोबां मिटिं गाफानो मोनबाय बेवहाय डिसकासन खालामनो मोनबाय चेप्टार 10नि बाथ्रा गोबां बाथ्रा रायलायबाय आरो बे चेप्टार 10नि बाथ्रा रायलायनाय समावबो गोबां बाथ्राखौ आं मिथिनो मोनबाय दा बेनिखायनो बिथाङा दा जाय बाथ्राखौ लानानै अप'ज खालामगासिनो दङ बियो जोबोद माने फ्रुइटफुल आरोखि मिनिंफुल दा ट्राइबेल संघनिफ्राय गोबां माखासे खामानि मावनो लागासिनो दङ लादों आरो बेखौ जों मदद होनांगोन आंनि स्पेसियेलि आंनिफ्राय आं खावलायदों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा बुंनाय बायदि नैबे बोहैथि दाननि 29 थारिखआवहाय जे मोनसे रिलि दंमोन जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिरावहाय मोनसे रिलि लादोंमोन दा बेखौ पस्टपन खालामनानै 31 थारिखआव लांबाय होननाय आं मिथिनो मोनदों बेसेबां सैथो आं मिथिया खिन्थु बे दिनै ससियेल मिडिया आरो माखासे निउस पर्टेलफोर दामबाय आरो बुंबाय जानोबो हागौ हयथ' माखासे इसुफोर थादों जानो हागौ आरो बे इसुनि खारनावनो बे सोलायबाय जानो हागौ दा बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोङो एबसुनि जेनाखि दैदेननाय लिड खालामनाय जोंनि गोबां मालाबा जोङो पलिटिकेलनि खाथियावनो न' डाउट नंगौ एबसुआव मालाबा पलिटिकेलनि थाखाय सोंखारि जायो बिथांमोना माबा मोनसे खामानिखौ मावफुंनो खाथिरावहाय मालाबा डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि पलिटिकेलखौ बिथांमोना माने सापर्ट खालामनांगौ जानानै फैयो आरो दा दिनै मिथिनो मोनदों आरो नभेम्बरनि 21 थारिखआवहाय गोदान दिल्लीनि जन्तर मन्त्रआव धरना मोनसे कार्यकुरसि लागोन बेबो जेबो नङा बिटिआर जे एकर्ड जानानै थांबाय 2020नि 27 जानुवारियावहाय बेखौ इमप्लिमेन्टेसन आबुङै मावफुंनांगौनि खाथिरावसो बिथांमोनहा बे धरना कार्यकुरसिखौ लादों खुनु रावनिबो बिरोधि नङा दानि बिटिसि गभर्नमेन्टनि हारमाफोर सासन खालामनाय बिनिबो बिरोधि नङा आरो मानोना गोबां गामि बायनांगौ दं सोसननांगौ दङ गोबां इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दं गोबां दफाफोर दङ जेरै स्कुल माने नि बाथ्रा दङ स्कुल प्रफेसनेलाइज खालामनांगौनि बाथ्रा दङ आरो डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि जेनाखि बर'फोरनि हिल माने जेरै हिल ट्राइबआव जेनाखि एसटि जानांगौ बेखौ मोनाखै आरो बे मोनफुंनांगौनि खाथिराव माने गोबां मोनस्निथा बिथांमोना दाबिफोर लादों दा बेफोरखौ मावफुंनांगौनि खाथिराव बिथांमोना बे धरना कार्यकुरसिखौ लादों आरो बेवहाय जों गासैबो मदद होनांगौ एसे बर' हिसाबै बेखौसो आं खावलायगोन आरोखि आरो बाखि बेवहाय
नों सोर नों इउपिपिएल नों बिपिएफ नों बिजेपि नों कंग्रेस बे साननो नाङा जेब्लानाखि जों हारिनि महत्व समाव नांगौफ्राव जों ओंखारनांगौ आरोखि खुनु बाहाय जोङो नेगेटिभ साननाङा जों बांद्राय नेगेटिभ सानलांगा जालांगौ जोंनि गेजेराव आंथ' दा मोनदांदों जोंनि मानसिफ्रा बांसिनै जों दा पलिटिकेलाव बांद्राय माने हाबनायनि खाथियावनो जोङो पलिटिकेलाइज जानानै जों बाथ्राखौ बुंना जालांबाय आरोखि जोबोद लाजिथाव आरो सोंखारजाथाव नोंथांमोना नाय सोर साबसे मानसिफ्रा पलिटिकेलाव ओंखारनो देरदों नोंथांमोननि ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा सोर बेसेबां माहासो जादों राजनितियाव थानानै दे सोर बिल्डिं लुदों सोर लाख लाखनि मालिक जादोंसो नामा बिदिन्थि होनायसै सोरबा नोंथाङा जुदि होनो हायोबा बिदिन्थिखौ आंनि सिगाङाव खिन्थु आं नुवाखै आं जोंनि एरियायाव आं गामियाव थाग्रा हिसाबै आंबो मिथिगौ थांनाय गोबाव समनिफ्राय 15-16 बोसोर समाव बै समाव बिपिएफआव थाबोनाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो बेस्राफोर बिराद न'खराव बिराद सोरलांबालां बेसाफोर सोलिनो गोब्राब सासे सानैल' देरग'यो आरो जायफोर थाखा फैसा दङ बिसोर थाखा फैसाखौ मारिना लानो हायोथ' नों कन्ट्राक्ट मावगोन नों माबा मोनसे मावगोन नोंथ' फैसा थानांगोन ना नों रिन लानानै बोरै नोङो सुद लानानै बेरा लानानै नोंबोथ' कन्ट्राक्ट मावनो हायाना खामानि मावनो हायाना बिला नों बोसोरसे उनाव मोनो मालाबा 1.5 बोसोर जायो होमबा बिनि सुदखौ होजोबनानै नोंहा लस बोरै मोना स' जों बुजिलायनांगौ जों गावजों गाव फेरफाथिनायखौ ज्राब गारदायदो आरो मोनसे 3 नाम्बार पइन्टआव फैबाय आं दाना बिटिसिनि बाथ्रा आं बुंनो नागिरनाया दहाय मैया आङो क'क्राझार टु गसाइगाव थांदोंमोन माखासे अफिसियेल खामानि लानानै बावहाय माखासे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि ट्राइबेलनि दैदेनगिरिफ्रा आंखौ लोगो मोनदों आरो आंजों डिसकासन खालामदों रायलायनायनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंबाय बिथाङा बुंदों स्पेसियेलि गसाइगाव जोंनि बे सदर गसाइगाव जायगायावनो गोबां माखासे आननोन सारामाय गैयै मानसिफोर फैबायनो सारामाय गैयै मानसिफोर फैबाय आरो माने बे बाथ्राखौ आरो गसाइगावनि ओरै सोनाबहा माने मा जायगा होनदोंमोनथाय आं मिथिला बावबाय आं थारमाने बैफोर जायगाजों गोबां माखासे आननोन मुस्लिमफोर फैदों थारमाने आरो सोंदों जाहैबाय नोंसोर बाहा थाङो गलादाङि एरियायाव आरो दै गसाइगावनि ओरै जों बे गलादाङिया श्रीरामपुर एरिया गोलैयो नामा बेखौ आं मिथिया श्रीरामपुरथ' नङा मामालाय बे जारागुरि एरिया गोलैयो नामा गलादाङिया बे गलादाङि ओनसोलजों गोबां माखासे मोनथिनो मोनै सिनायै आननाय गोदान मानसिफोर फैदोंनो सारामाय गैयैफ्रा बिहुसिया सांग्रां जादो जोंनि दैदेनगिरि सारमोन मानोना आंथ' सिगाङावनो बुंखादोंमोन आङो जेब्लानाखि बे इलेक्सन खालामदों दिलीप सुकिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना बे बिजेपियाबो बिटिसिआवहाय बिसोरखौ होखारगोन होननाय बाथ्रा बुङाखैमोनबा दा बेखौ लानानै आंथ' मोजां मोनदों स्पेसियेलि मोनदोंमोन आं नाथाय बेवहायनो गोबां माखासे पलिटिकेलनि बाथ्रा थाबाय नालाय दा बे हिसाबै बाथ्राखौ बुंनो हायो आंखायनो सिगाङावनो बुंगासिनो दङ जुदि जों मोननै पार्टिया ज' जायोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल इउनाइट जायोब्ला आं दहाय प्रमद बर' आरो हाग्रामानि माने होखादों पिक्सार जों जुदि इउनाइट जायोब्ला जोङो होनो हायो ट्राइबेल जों मानो जेनिखौ जों मानो होनो नङा होमबा जायफोर ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव थानाय बैफोरखौ जों होखारनांगोनथ' नङा जोंनि बिपद दङ जोंनि फिउचारा जोंनि गथ'फ्रा जोंनि गथ' गथायनिया फिउचार बिपद दङ बिसोर जाहैबाय मा जनसंख्याजों गाग्लोबग्रा आरो जायफोर आंनोथ' बुङो जायफोरनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव बिसोरो बै सारामाय गैयैफ्रा हाबनानै थादों बिसोरखौ हायोब्ला भटार तालिकानिफ्रायनो गोजौ लेभेलसिम जों रायलायनानै बेखौ माबा खालामनांगौ डिडाइरेक्ट खालामनांगौ दानजोबनांगौ बिसोरखौ भट होनायनि सुबिदाखौनो होनो नाङा आंनिब्ला आरोखि जागोन ना जाया बेखौ मिथिया खिन्थु मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै भट होनायनिबो माखासे सुजुग सुबिदा मोननोसै लासैनो थालांनोसै बिनिफ्रायनो सरखारनि माखासे आसनिफोरबो मोनलांनोसै हा सुबिदा मोनलांनोसै दा बिदियावलाय बोरै थानो मानो निसय थाखागोन ना दा बेनिखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बिटिसिआ खिन्थु दाखालि बै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार होननाय बायदि नैथि दुब्रि जानानै थांगासिनो दं होननाय बाथ्राया सियर दै नोंथांमोना सानना लाय आसामावहाय नोङो सापर्टआव होस्रांनाय खामानि लादों गवालपारायाव होस्रांनाय खामानि लादों आरो ओरै बिराजपारायाव होस्रांनाय खामानि लादों बैसोरखौ जायफोरनाखि सरकारि हायाव माने आवग्रिनानै थादों दखल खालामदों बिसोरखौ खिन्थु बैसोर होस्रांजानाय माखासे बिसोर सारामाय गैयैफ्रा जोंनि बिटिसिआव हाबफैगासिनो दं दै नोंथांमोना थाल्ला नोंथांमोननि ओनसोलावहाय दिनै गोदान थाफैदों टट' बायदों सालायदों टट' रिक्सा बायदों सालायदों दै थाल्ला नोजोर हो नङा साननो हागौ नोंसोर दा बेखौ आंथ' सानो जोंनि सांग्रां जुदि नोगोरारिफोर दङब्ला जों जुदि जोंनि फिउचारखौ सानोब्ला बैसोरबायदि माखासे गोदान मानसिफ्रा जुदि जोंनि ओनसोलाव थाफैदोंब्ला बिसोरखौ थाबैनो जोङो पुलिसनो इनफर्म होनांगौ आरो पुलिसनो जों इनफर्म होनानै बिसोरखौ हमनांगौ आरो बिसोर बबे जायगानिखौ सोंनांगौ थारमाने बिसोर सानावनो
बेबायदिनो थफा थफि लानानै थाफैदों होननाय आं खोनादों माने आं मैया रायलायनायनि गेजेरजों आं माखासे सुबुंनिफ्राय मोननाय आरो आंनि लोगोफोर रायलायनाय बायदिब्ला दा जोङो मोनथिदों बे गसाइगाव टाउनावनो गोदान आननोन मानसिफोरखौ जायखौ जों सिनाया बिसोर दिनै टट' बायदों सालायदों होनना बुंदों दा बिसोरखौ जों रावबो सिनाया अब्ला बिसोरो मासो बिसोर बबेनिफ्राय फैनाय बिसोर बै जाहैबाय बै ओरै सापट थाबाय बिलासपारा थाबाय ओरै गवालपारानिफ्राय जेब्लानाखि जों होस्राङो बिसोरखौ होस्रांनाय खामानिखौ मावदोंमोन ना बिजेपिया स' बेनिफ्राय बिसोर थाफैनाय जानांगौ ओंखायनो जों बिसोरखौ मोजाङै सिनायथ' खालामनानै जोङो बिसोरखौबो जोङो बिटिसिनिफ्राय जोङो होख्राङाबा बिसोर सानसे जोंनि बिटिसिखौ दखल खालामगोन आरो जोंनि बे सारा बिटिसिया दिनै दुब्रि बायदि बाहाय मुस्लिमफ्रा बाहाय मेजर रल लागोन आरो बे मुस्लिमफोरजोंनो जों गाग्लोबजागोन सानसे मानोना दिनैनो जोङो ट्राइबेल एन्ड बेल्टआव थानो मोना होननानै थादों बिसोरो नंगौ हाखौल' बिथांमोना नामजारि खालामनो हायाखै खिन्थु बिसोर जे इसिबां पपुलेसन जोंनि दरबा गामिनि पपुलेसनजों बिसोरनि दरसे गामिनि पपुलेसनजों रुजुजाया ओरैबायदि पपुलेसन अब्ला साननानै नायदो आरो बिसोर खस्थ' खालामनानै थाग्रा आरो खस्थ' खालामनोबो हायो बिसोरो स' जोङो बुजिनांगोन साननांगोन ओंखायनो आं बुंनाया दैदेनगिरि सारमोनखौ जुदि जोंनि बे रिजनेल राजखान्थि हान्जाफ्रा जुदि खौसेथि जानानै जुदि बैफोरबायदि जे जाय माने बिर'धि जायगायाव थादों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोङो रैखाथि होआब्ला जों आरो राहा गैला पलिटिकेलखौ खालामनांगौ खालाम समाजखौ सिबिनो थाखाय खालाम समाजखौ रैखाथि होनो थाखाय पलिटिकेल खालाम आंनि साननाया बे आरो आंनि मोन्दांथिया बे आरो आं ओंखायनो लुगैदों जे जोङो पलिटिकेल खालामनायाव बादा गैया खिन्थु जोंनि समाजा रैखाथि जानांगोन सेफ जानांगोन दिनै ओंखायनो दिनै आदित्य काklariया दिनै बेसेबां बाथ्रा बुंगासिनो दङ जों बेखौ मानिनांगोन मान होनांगोन सेलुट होनांगोन आरो जायनि खारनाव बिनि बिर'धियावहाय गोबां माखासे जाथि जनगोष्ठिफ्रा बुंगासिनो दङ बेखौनो आंनि तरफनिफ्राय खावलायबाय जोंनि साफ्रोमबो बर'नि रायजो राजा जायफोरनाखि इन्टेलेक्सुयेल मोजां सान्थि गोथार सान्थि आरो फिउचारनि बाथ्रा साननानै खामानि मावो फिउचारनि जेनेरेसननि थाखाय बाथ्रा सानो बेखौ रैखाथि होनायनि बाथ्रा सानो बैसोर दैदेनगिरिफोरनिसिम आंनि हाम्बल रिकुवेस्टआ बेनो जे सारमोनहा अननानै बैसोर एरियाखौ रैखाथि होनो थाखाय जोङो जेरै मेजर रल लायो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि थांखि लादों उद्देश्य लानानै माखासे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनो आवगायदों बेवहायबो जों बयबो मदद होलायगोन आरो दानि सरकारजोंबो जों थाफागोन बिपिएफ गभर्नमेन्टजोंबो जों थाफागोन बयबो रायजो राजाफ्रा मदद खालामगोन मदद होगोन आं बेखिनिखौनो आसा खालामबाय जेनेबा जों गासैबो जायखि राजखान्थि हान्जायाव थायाथों मानो जोङो हारिनि इसुनि थाखाय जों बयबो लोब लोब ओंखारबोनांगौ जोङो जोंनि बिटिसिखौ जोङो प्रटेक्ट खालामनांगोन जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों रैखाथि होथारनांगोन बेखौ आंनि सोरनिफ्राय खावलायबाय अननानै प्लिज थेंक इउ